Kausil Menai, Bodo Otonomi Kausil Menai, Bodo Otonomi Kausil Menai. Zazi Group Dini Jebut Rangjanai San Ji Munse Gaw Khungthai ni Byabostha Khalamna Honaय Jabaय दा बेनि थाखाय Autonomous Welfare Council नि गेजेर मैयानि दिनाव जिहेतु आसाम सरकारा आसामाव थानाय बर' हारिफोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जिहेतु माने सिक्युरिटि रंजालांबाय थानो हासिगोन आरो बेनि फिथाइखौ जोङो जालांबाय थानो मोनसिगोन दा बेनि थाखायनो दा जों जोबोद बाख्नायनांगोन जोंनि बर' हारिया दिनै मैयानि समाव जों डिसेम्बर दाननि गेजेरावनो जासिगोन दा बेनि उनाव मोनसे खोथाखौ जों मिथिनो मोनदों हाबजोब्बाय दा बेनि थाखाय जोङो आसामनि खना खनला थाबैनो बे काउन्सिलखौ जाफुंनायनि बेलायाव नांगौब्ला जोंनि बर' हारिया आसाम सरकारनि थाखाय मा खालामगोन मा खालामनो थिनो आसाम सरकारजों लोगो नांफानाब्लाबो जोंनाबो एबसुआ लानांगौमोन जों हाखु-दाखु हायाखै जोंना हेडक्वार्टार दिल्लीसालाव लादों आंनि बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलखौ मैया माने दिनै जों गलाघाट जिल्लानि सिङाव थानानै धनसिरि जिल्लानि बे जों उरियामघाट रेंमा आन्चलिक खौसेथि बर' सुबुं आफादा मैया 7 अक्ट'बर साननि बेलासिनि 4 बाजियाव आसाम मन्त्रि सभानि केबिनेटआव जि खौसेथि बर' सुबुं आफादनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला पास जालांबाय बेनि थाखाय जों जोबोद रंजानाय मोनदों गोजोननाय मोनदों बेनिखायनो जोंबो रंजानायनि गेजेरजों उरियामघाट रेंमा आन्चलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै रायजोफोरखौ लानानै जोङो दिनै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लादों आरो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जोंनि रायजो राजाफ्राबो लैहोर बाहागो लाफैदों आरो मैयानि जिथु केबिनेटआव खौसेथि बर' सुबुं आफादनि जा दाबि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला जिहेतु बिल पास जालांबाय बे बिल पास जालांनायनि थाखाय दिनै जोंनि सारा बड'लेण्डनि बायजोआव थानाय आसामाव थानाय गासैबो गामियारि बर' रायजो राजाफोराबो दिनैनि दिनाव जोबोद रंजानाय मोनदों आरो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौबो लादों बेनि गेजेरजों जोङो बमा बेरफ्रुहोनाय हाबाफारिबो लादों दा जोंनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसाम सरकारखौ रोजा साबायखर बावबाय दिनै जोंनि रेंमा आन्चलिक इउबिपिअ आरो जों एबसुजों बाहाय ज'नो मैया जितु आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि थाखाय बिल पास खालामबाय बिनि थाखाय जों दिनै नैबे रंजालि नोगोर जयन्तिपुराव मोनसे रंजानाय हाबाफारि फुरथि खालाम मोनसे हाबाफारि रायजो राजाफोरनि हेफाजाबजों जों बाहाय लादों दिनै गोबां रायजो राजाफोराबो रंजाफादों नैबे काउन्सिलनि दाराय जों माखासे जोंनि ओनसोलनि राव हारिमु बेफोरबादि बिथिङाव जों जौगाहोनो जों हागोन बादि माने सानदों बेनिखायनो रायजो राजाफोराबो गोबां दिनै बाहाय बाहागो लाफैदों रंजाफैदों नैबे जोंनि जितु बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोननायनि थाखाय दा जों आसाम गभर्नमेन्टखौबो एबसुनि जानानै साबायखर जासिहरबाय जोंनो नैबे BKWSCखौ होनायनि थाखाय